समावनो गाबनाय समावनो मिनिनाय ओमफ्राय नों जुदि सिगाङावनो निमाहा बिनांगौबा दिनैहाय बेफोरबायदि एसेबां गाज्रि अबस्था जालायनाङामोन। दिनै नोङो थैनो नागिरलायनाय एबा मा थैनो ओंखारनाय बेफोरबायदि अबस्था दिनैहाय जानाय नङामोन। फिन खेब लोगोफोर नोंथांमोनखो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। साननैसोनि सिगाङावहाय नोंथांमोना अलरेडि नुखादोंमोन जे सोरनि थाखाय भाइरेला ट्रेन्डिं जानानै दङ। बिनि उनाव सोरनि भाइरेला ट्रेन्डिं जानानै दङ नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर। जायफोरानोखि मोनथियाखै नोंथांमोना दायो एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ आंनि थ्रुयैदि नङा होमब्ला लोगोफोर। बे टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। आथिखालनि जुगाव ट्रेन्डिं दायो दासान्दि जानानै दङ सानु खेम्फ्राइजों लोगोसे रन्जय बिथांमोननि जिहेतु गोदोनि 2 बोसोर सिगांनि समावहाय बिथांमोना मोजां मोनलाय खोमानानै बेफोरबायदि लोंनाय जानायनि समावहाय नैफोरबायदि अबस्थायाव जादोंमोन। बेखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय आलु दैयाहाय नोंथांमोननि सेराव फंनैसो बाथ्राखौ खेंफोरथि होदों बे सानु खेम्फ्राइखौ लानानै आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिथां आलु ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय मानो थाखाय बेबायदि खेंफोरथिखौ होनो गोनां जाखो आरोना लोगोफोर। गाज्रि अबस्था जालायनाङामोन। दिनै नोङो थैनो नागिरलायनाय एबा मा थैनो ओंखारनाय बेफोरबायदि अबस्था दिनैहाय जानाय नङामोन। नोङो गावनो मा सिगाङावनो नोङो गोरोन्थिखौहाय मावबाय, खिन्थु नोङो मा गोरा गोरासो बे खोथाफोरखौहाय बुंबाय। बिनिखायनो जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोराहाय नोंनि बे गोरा गोरा खोथायावहाय रागा जोंनानै नोंखौहाय दिनै बेफोरबायदि थानो हायै टर्चार, ओमफ्राय नोंनि दखानफोरखौबो मा होनो खुलिनो होला एबा मा नोंखौहाय बे जायगानिफ्राय होखार हरनाय माने जाबाय। मानि थाखाय बुङोबा जोंनि रायजो राजाफ्राबो एसेबां मा होनो अन्थाइ बिखानि नङा। दिनै जुदि नोङो मोजाङैनो जुदि खर' गंलायै नोंनि मा होनो गुरै रावजोंहाय जुदि नोङो निमाहा बियोमोनबा दिनै मा बेफोरबायदि एसेबांबो नोंनि कन्डिसनाहाय जानाय नङामोन। येस मानियो दिनैहाय मा मैदेर जायबा थोंबा आथिङाबो मालाबा गोरोन्थियावहाय माने मा अखा हानाय स्लिपावहाय नङाबा माबा मोनसे जानानै मा बे मैदेराबो गोलैनो हागौ एबा मा बे मैदेराबो फिथायनानै गोलैनो हागौ आथिं थोंबा गोनाङानो। अब्ला जों सोर? जों मानसिसो। जों मानसि हिसाबै जों गोरोन्थिखौबो मावो आरो निमाहाखौबो बिनो रोंनांगौ आरो निमाहाखौबो होनो रोंनांगौ। बेनो मानसिनि धोरोम। बयनिफ्रायबो गिदिर गुना जाबाय निमाहा होनाय। राइट, निमाहा होनायानो बयनिफ्रायबो गिदिर धोरोम एबा मा बियो मोनसे गुन। बिनिखायनो मा सानु केमराइनियाहाय फार्स्ट अफ अल जाबाय नोंथाङा मा होनो जिथिया भाइराल जादोंमोन भिडिअआ बियो नोंनिनो। यास, बेखौ नोङो मानिदों। औ, बेखौ नों मानिदों, बेखौ नोङो सुइकार खालामदों, बेखौहाय मानिबाय। खिन्थु नोङो मा गावनि हौवानावसो नोङो थांनानै बायदिसिना नोङो खोथाफोरखौहाय सोंहैबाय। बियो सिगांनि भिडिअसोमोन, उननि भिडिअसोमोन। बेफोरबायदि मा हौवाजों नोङोहाय रायज्लायबाय। ओमफ्राय बे भिडिअखौहाय गोबां मानसिफ्रानो माने नुखादोंबो जानांगौ। आरो नोङो मा बेफोर भिडिअखौहाय पुराना जा गोदान जा बियो मा मोनसे गाज्रि भिडिअ। बेयावहाय मा बे भिडिअआवहाय लिक जादों एबा मा जायबा बे भिडिअखौहाय लानानै दोनथुमदोंमोन बे मानसियाबो नोंखौहाय ब्लेकमेल खालामदों। ओमफ्राय मा जुदि बियो फैसाखौ जुदि नों फैसाखौ 50,000 फैसाखौ हराबा बियोहाय भिडिअखौहाय लिक खालामनानै होगोन। बिनिखायनो मा नोङो बे फैसाखौहाय नोङो बिहरासै, माने मा नों बे फैसाखौहाय बेनो सोनानै हरासै। दिनै मा बिनिखायनो बेबो बे भिडिअखौहाय लिक खालामनानै होबाय एबा मा भाइराल खालामनानै होबाय। राइट, ओमफ्राय नोङो बे खोथाखौहाय नों हौवानावबो सोंहैदों। नोङो गावनि हौवानावहाय सोंहैदों जे आंनि खोथाफोरखौहाय बेफोरबायदि भाइराल जानायफोरखौहाय नों गाज्रि मोनदों नामा होननानै सोंदों नोंनि हौवानावहाय। ओमफ्राय नोंनि हौवायाहाय बुंदों गाज्रि मोनाखै, बेफोर मा सिगाङावनो थांखानाय भिडिअ बेफोरबायदि खोथा बुंदों। येस, माने थांखानायबाबो एथ' सिगाङावसो नुवाखैमोन ना रावबो। दा भाइराल जादों होननासो दा बयबो नुजोब्बाय। स' बिनिखायनो नोङो गोरोन्थिखौहाय मावदों। राइट, गोरोन्थिखौहाय मावदों। नोङो मा नोङो रायजोफोरनि सिगाङाव नोङो गावनि चेनेलनि एबा गावनि पेजनि थ्रुयैबो नोङो निमाहाखौहाय बिनो रोंनांगौमोन। राइट, खिन्थु नोङो मा दिनैहाय नों निमाहा बिनो रोङैनि थाखाय दिनै नोंनाहाय बेफोरबायदि अबस्था जाबाय। दिनैहाय बेफोरबायदि अबस्था जाबाय। नों गावनो गोरा गोरासो आरो खोथाफोरखौहाय बुंदोंमोन दम होयै होयै। बिनिखायनो रायजोफ्राहाय बांसिन रागा जोंनानै दिनैहाय नोंखौ बेफोरबायदि टर्चार खालामनाय जाबाय। बेफोरबायदि कन्डिसनावहाय नोंखौ बेफोरबायदि मा डिसिसनावहाय लांनाय जाबाय एबा नोंखौ पुरा डिप्रेसनाव खोलैबाय एबा नोंनि लाइफआहाय दिनै बेफोरबायदि जानांबाय।
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआवहाय निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय ब्रादाराहाय नोंथांमोननि सिगाङाव मा खेंफोरथि होलांखो नङा होमब्ला लोगोफोर तो बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ जेन बुंनानै भिडिअखौ जेन फोलाबावलासै नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ जुदि आं लाबोनायाव आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज आंनि बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायावहाय मोनसेल' रिक्वेस्ट बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायनानै ला आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनिया नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स थेंक इउ स माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय